खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो बिटिआर इनफ' स्ट'रि इउटुब चेनेलावहाय। आङो दिनै बे आंनि भिडिअखौ खोनायोबा गोबां मानसिफ्रा गाज्रि मोनगोन आरो गोबां मानसिफ्रा आंखौ सोंखारिगोनबो, नाथाय आं जाय बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना मोजाङै खोनासं। बेनि उनाव जुदि गोरोन्थिया जुदि आंनिबा नोंथांमोना आंखौ बेसेबां माबायदि कमेन्ट होनो हरबानो जाबाय। आरो दा मेन बाथ्राया बेसो लोगोफोर, आथिखालाव जे जोंनि गेजेरावहाय हाबा जाखानाय दे हौवा आरो हिन्जावा खारबाय, खारनायनि गेजेरावहाय सोरबा सोरबा हौवाफ्रा फिसायखौ बिसिखौ माने लेंहरफिननाय लाफिननाय, आरो सोरबा सोरनिबा फिसायाबो सोरबा हिन्जावजों खारबाय, बिसिया लेंहरफिनबाय। गोबां घटना जोंनि गेजेराव जाया नङा जाबाय। दा बेनि गेजेराव आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन। आंना सिदा सिदि, आं गेदा गेदि रायलायनो रोङा, माने मानोना जाय मानसिया गावनि बिसिखौ मोजां अनो, जाय मानसिया गावनि गथ' गथायनि सायाव सिन्था दङ, गावनि गथ' गथायखौ लानानै मोजां मानसि खालामनो, गावनि गथ' गथायखौ लानानै गेदेर गोलाव खालामनो, बैफोरबायदि सिन्था खालामग्रा बिमाया माब्लाबाबो गुबुन हौवाजों गावनि फिसाय थाखानानै लाइन मारिया। बेयावनो जोङो सासे हिनजावनि एबा सासे हौवानिबाबो, हौवायानो जा हिनजावानो जा, बिनि अन्थरनि गोसोखौ जों मिथिनो हायो। दिनै गावनि फिसाय थाखासेयावबो गुबुननि जेनिखि हौवाखौ लब जानाय, गावनि फिसायानो दंखायो, गावनि फिसायजोंनो गावो दिनै संसार जानो होननानै इसोरखौ आरो रायजो राजाफोरखौ बैसोमुथिखौ साखि दोननानै हाबा जाबाय, थैब्लाबो थांब्लाबो बेनो खासै गावनि फिसाया। नाथाय बेनि बेलायावबो जे जों मिथियो, माखासे हौवाफ्रा माने गावनि न'खरनि हालोदा गाज्रिखाय सोरबा सोरबा गुबुन जायगायावबो खामानि मावनो थाहैयो, सोरबा सोरबा जायगायावनो खामानि मावो, सोरबाया साख्रि बाख्रिबो मावो। दा बिनि गेजेराव सोरबाया मा खालामो? फिसाय गैयिनि सुजुग लानानै गुबुन हौवाजों लाइन मारि खोमानाय, गुबुन हौवाजों गाज्रि देहायारि सोमोन्दो जाखोमानाय, बेबायदि खामानियाबो गोबां जाफ्लेगासिनो दङ। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, जायफोरनाखि हिनजावा फिसाय थाखासेयावबो माने फिसायनि जेबो फारसे सानाबालानो गावनिल' साननानै गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायल' माने गुबुन हौवाजों देहायारि सोमोन्दो लाखुमा खुमानाय, माबा मोनसे खालामनाय, जुदि बेबायदि मानसिया जुदि उनाव हमजाफ्लाङोबा बेखौ खेबसेयैनो बजबनानै लाफिननाया मोजां। आंनाथ' सिदा सिदि, आंनाबो बेनो। आरो मा होननानै बुंनोबा, गोबां मानसिफ्रा बुंदों कि बिनि थाखायल' गुबुनजों देहायारि सोमोन्दो लाखिया, गोबां खामानि दं, गोबां खारन दं होनना बुंदों। आरे मा खारन दङ? खारनखौ जोङो नोङो नोंनि बिसिजों फिसाजों रायलायनांगोन ना, मिथिलायनांगोन ना। खार'ना मा मा खार'ननि थाखाय दिनै जेनेबा फिसाय थाखानानै गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखिदों, मानो लाखिदों, बेखौनो खारनखौ मिथिनांगोन ना। नङाबा नोङो दिनै फिसायनि खिन्थिया हसिया बोरै गुबुन हौवाजों बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो जाखोमाबाय थाखो? नोङो बिदि बेबायदि गाज्रि सोमोन्दो जाखोमानो गोसोखामोनब्ला नोङो हाबायानो जानाङामोन। बे हौवाजों मानो हाबा जाखो? दिनै नोंनो फिसाया मा होदों, मा होआखै? अननाय होदों, न' बां होदों, गाननाय जोमनाय होजोबदों। आरो दिनै नों गुबुन हौवाजों बोरै गाज्रि सोमोन्दो लाखिखो? स' बिदि हमजाबायोबा बेखौ खेबसेनो डाइभर्स खालामनाया मोजां, मानोना बिनि गोसो अन्थरा मोजां नंखाया। फिसानि फारसे बेहा अननाय गैया, गावनि थानाय बिहाव बिखुनजोनि फारसे बेहा अननाय गैया, गावनि गथ'नि फारसे, फिउचारनि फारसे बेहा जेबो साननाय गैया। बिनि खालि साननाया बेनावनो गाव इन्जयमेन्ट नांगौ, गावनो जिउआव गावनि देहानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाग्रा हौवाल' नांगौ बेनो, मिथिबायना? स' बेबायदि माखासे खायसे हिनजावफोर थायो, खिन्थु गासिबो हिनजावफ्रा बेबायदि नङा, मिथिबायना? आरो आं गाबोननि बेलायाव आङो हौवाफोरनि थाखाय भिडिअ लाबोगोन। आं दिनै स्पेसियेलि बे हिनजावफोरनि थाखाय बुंनो नागिरदों आं, मानोना सानदोंखि गथ'खौ जोनोम होबाय, ओरैनो जोनोम होनानै आद्रियै गोबां मानसिफ्रा बिदिनो लायो। गथ'खौ लेखा फरा फोरोंनांगौ ना फोरोङा, बेनिबो फारसे खुनु जेबो सिन्था खालामा। गथ'नि फारसे माबायदि खालामनांगौ, नोजोर होनांगौ, गथ'आ मारै खालामदों, बेनिबो फारसे जोंनि बिमाफ्रा गोबां बिदि गोदाव सोराव जालांनो नागिरबाय। मालायनि माने बाथ्रा खोनाबानो गोजावलाबायनाय, गोजावलाबायनानै गावखौबो गोदाव सोराव खालामना लानाय। दा बेफोरनि थाखाय जों मानो बिदि जानो? आरो बिसिजों फिसायजों नांलाय खमलाय जाया होननानै सोर बुंनो हायो? सोरनि न'खराव बिसिजों फिसायजों दावराव जायालै? बिसिजों फिसायजों दावरावा जाखायोखा हो। मालाबा बबेबा मोनसे नांगौखौ मोनस्लाबासै, अबेबा मालाबा बहाबा फार गोसा बुंफ्लांदों, अबेबा खामानिया लेट जाबाय, माबा मोनसे जाबाय। सोरबा खिन्थानो हागोन नामा कि जों दिनैसिम बिसिजों फिसाय नांलायफेराखै होननानै? नांलायफेरदों। ओंखायनो आं बेखौसो बुंनो नागिरदों, जुदि सोरबा हिनजावा हाबा जाखानानै इसोरखौ साखि दोननानै, रायजो राजाखौ साखि दोननानै, हाबा लासे लानानै दिनै गथ' जोनोम होनानैबो जुदि गावनि फिसायखौ दोनखोमानानै गुबुन हौवाजों गाज्रि सोमोन्दो, देहायारि सोमोन्दो खालामखोमायो, अब्ला बेबायदि हिनजावखौ हमनो मोनफ्लांबायोबा बुहुलावबो आंनि अननायाबा निमाहा होनो नाङा, बेखौ खेबसेनो डाइभर्स खालामनांगौ। आं दहायनो होनखादों, बे भिडिअआव गोबां माखासे नेगेटिभ कमेन्टसफोर फैगोन, नाथाय मानो आं बे बाथ्राखौ मानो बुंनांगौ जादों? दा जायफोरनाखि नेगेटिभ कमेन्ट हरो, बिथांमोना नोंसोर नों गावनो गाव साननानै नायग्रोदो। माब्लाबा जुदि नोंनि अन्तरखौ साननानै नायगोन नोङो, जुदि नोंनि लोगोरिया जों एबा नोंनि हिनजावा जुदि सोरजोंबा बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो जाखोमायोबा नों मा खालामगोन? दे, नोंनो दङ, नोंनो दंखायो, नोंखौनो बुंनो हायो, नङा होमबा? माबा मोनसे खमि जादों, नोंखौनो बुंनो हायो, मानो बुङाखै? दा बेफोरबायदि गोबां माने हिनजावफोर ओंखारबाय, हाबा जाखानाय हिनजावफोर ओंखारबाय। दा बिसोरनो दिनै मा खालामो? एकदमबारे सोद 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 बेफोरबायदि फिसाय गैयिनि खाबु लानानै बहाबा थांनाय नामायनो, बबेबा बेरायहैनो होननानै बुंफ्लानानैनो बेफोरबायदि माखासे मानसिफोरजों लोगो लानानै गाज्रि माखासे सोमोन्दो जाखोमालायनाय, बेफोरबायदिखौ जों गोबां नुसै, बुहुद दंसै। ओंखायनो बैफोरबायदिखौ जेब्लानाखि हमनो मोनफ्लाङो, गावनि हिनजावबाबो कनसिडार होआ। आं खुद गावनो होनदों, आंबो बायसान्स बेफोरबायदि मोनफ्लांबायोबा न' कनसिडार, मिथिबायना? न' कनसिडारखा आरो खेबसेनो आं नुनाखाया। आंहा फिसा दं, फिसा दं, फिसा फिसौखौ लानानै मोजां रायजो जागोन। बेनि बे आरो माथो थाबावनो? जायहा फिसानि सायाव अननाय दङ, फिसाखौ दिनै बिमाफ्रा मा खालामो? 9 मास, 9 दान आरो 9 दिन दिनै गावनि गोरबोआव इसिबां खस्थ' लानानै जोनोम होबाय। जोनोम होखांनायनि उनाव बे गथ'खौ मा खालामनांगौ, मा खालामनाङा, बेखौ बोरै फोरोंनांगौ, मानसि खालामनांगौ, खालामनाङा, बिनि दायथ'खौ जुदि बावगारोब्ला बे बोरै बिमा जानो हानो? ओंखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायनो गोनां जानानै फैदों। आं बुहुद सानदों, आं बुहुद साननानै आङो फिल खालामदों, दिनैसिमबो जोंनि गेजेराव मानो बुजिनो हाया? मा दिनै माने मा होनना बुङो बिदिखौहाय, सोरनि ओंखामा गोथाव, सोरनि ओंख्रिया गोदै होननानै गासिबनिखौबो माने मा होनना बुंदों, जाजोबनायनोसै होननाय बुस्थु बेयावबो मोनसे फैनो नागिरो, बिदिसो फैयो। दा इसोरादि नोंनो मानि मा होनना जेखौ नांगौ बेखौ हरखाबायानो, नाथाय नोंनि गोसोखौ बुरखायनांगौआ, नोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होनांगौआ नोंनि सायावसो। नोंनि साननाय, नोंना मोन्दांथिफ्रा मा थिनो, बेनि सायावसो डिपेन्ड खालामगोन। स' बेनिखायनो आं बेखौ बुंबाय, नोंथांमोना बेसेबां कमेन्ट हरो हरबानो जाबाय, खिन्थु आं बुंदों, जोंनि समाजा बेबायदि नङाबा आरो खुनु जेबो जाला। नाथाय नोंगौ, गोबां हौवाफ्रा गावनि हिनजावा गाज्रिबानो, बिनि साननाय, हौवानि साननाया गाज्रि बे नङा, खेबसे खेबनै होननानै निमाहा होयो। नाथाय निमाहा होसेयावबो फिन आरो गुबुनजों बेफोरबायदि जाथाय जाबावनाय जोङो गोबां नुबोबाय। स' बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनो गोनां जानानै फैदों। नोंथांमोना मा सानो आं मिथिया, खिन्थु नोंथांमोना मा कमेन्ट हरो बेखौबो आं मिथिया, खिन्थु आङो जेखौ बुंनांगौ, आंनि मोन्दांथिखौ आङो बुंबाय। नङाबा जोंनि समाजाव बिराद मोनसे गाज्रि थासारियाव थांसिगोन। Thank you.